दिनै बिटिसिनि गाहाय चिफ हाग्रामा महिलारिया मोननै लामाखौ आसाम मालानि आन्दाराव गायसनदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय आसाम माला स्किमनि सिङाव बगरीबारिनिफ्राय महामाया थानसालि टिपकाइजों फोनांजाबनाय लामा लुफुंनाय आरो टिपकाइनिफ्राय गसाइगाव फोनांजाबनाय लामाखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया आसाम मालानि 3.0 नि 2025-26 मायथाइनि दोंनै लामाखौ दिनै बेखेवनानै होयो। दिनैनि बे गायसननाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे 1 नं पर्बतजरा काउन्सिल बियाबनि बिटिसि सरकारनि नोगोर जौगाखां बिफाननि इएम मुनमुन ब्रह्म बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गायसनजानाय हाबाफारियाव इउपिपिएल दोलो आरो प्रमद बर'खौ हाग्रामा महिलारिया गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसे प्रमद बर'खौ सोंखारिनानै बिथाङा बुङोदि बिथाङा जौगानायाव बिहोमा होग्रा सुबुं नङा, नाथाय रां रुफानि फालांगियावल' मुखुब दं। मानोना प्रमद बर'नि खुंथायनि समाव होनाय जौगाखां हाबाया मावफुंजोबाखैमोन दिनैसिमाव। लोगोसे प्रमद बर'आ जेराव थाखा फैसा गैया बे खामानिखौ मावा एबा आखाइ होआ होननानै बुङो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि गेजेरजों। फानिजानि गसाइगाव आसाम मालानि आन्दाराव दिनै गोदान लामा गायसननाय जाबाय आरो लोगोसे महामाया बगरीबारि बेनिफ्रायबो टिपकाइसिम सफैनाय लामा आसाम मालानि बेखौबो गायसननाय जाबाय आरो फैगौ बोसोराव काजिगाव बासबारि ओरै सुपारि घाटनिफ्राय ओरै टिपकाइ बे लामाखौबो फैगौ बोसोराव सोसननाय जागोन। मथथे लामा 8थासो दङ खोब इम्परटेन्ट। बे पर्बतजरा साब डिभिजनाव बेखौ जों बानायजोबगोन गोख्रैनो। नैबे दा लामाया जाहैबाय प्रमद बर'आ आगोलाव होलांखानाय सेंसन जानाय लामा, खिन्थु बिथाङा बे लामाखौ गायसननानै खामानि मावनायनि आराम्भ'खौ खालामनानै गालांनांगौमोन, खालामाखिसै। दिनैसिम आं जेसेबां आसाम मालानि लामा गायसनबोदों बा बहाबा बिल्डिं गायसनबोदों बेफोर गासिबो प्रमद बर'नि दिनाव सेंसन जाखानाय, खिन्थु बिथाङा गायसनाखै। खार'ना मा बुजिनो हाया। मथथे जों बेखौनो बुंनो हायो, जेराव थाखा फैसा गैया, जेराव मोनजाया बियो बे खामानिखौ आखाइ होआ। स्पस्ट' खोथा।